दिनैहाय जीमेल एकाउन्टखौ बोरै मानसिफोरा गोबां खुलिनानै लायो, बोरै मोनथाम मोनब्रै बानायनानैहाय लायो, बेनि सोमोन्दैहाय जोङो सोलोंनि। नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांदो, अब्लानो बुजिगोन एबा रोंगोन। अब्ला सेथियावनो इउटुबावहाय थुनो नांगौ। इउटुबावहाय थुनोसै। इउटुबावहाय थुबाय आं। अब्ला इउटुबा गेवबाय। गोजौथारावहाय नोंनि जि लग' दङ, बे गोजौ खनायाव राइटथिं आगदाथिं दुलुरलुर जेरावहाय नोंनि जीमेल दङ, जीमेल एकाउन्ट, बे गोजौआवहाय थुदो। थुबाय आं नै गोजौआव। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। बेबायदि ओंखारबाय नै। बेवहाय नै बेवहाय थुदो। खोन्थानि। नै बेहाय थुदो, नैबेहाय। अब्ला बेयाव थुदो। बेयाव थुयोब्ला नै बेबायदि ओंखारगोन आरो। बे रोखोम। नै बेवहाय आंहा गोबां दङ नै, जीमेल एकाउन्ट गोबां दङ नै आंहा। बिदि माखासेया बिदिनो चेनेल आरो माखासेया ओरैनो खुलिनानै दोनदों जीमेल एकाउन्टखौहाय। बे चेनेल नङा माखासेया चेनेल हिसाबैहाय दङ। दा बेवहाय नोंथांमोना नोजोर खालामदो। नैबेहाय गोजौआवहाय नैबेहाय प्लास दङ। बे प्लासावहाय थुनानै होनांगौ आरो। बे प्लासावहाय थुनानै होब्लानो जायो। बेवहाय थुनोसै, नैबो थुनोसै। प्लासाव थुयोब्ला नैबेबायदि फैबाय, ओंखारबाय। अब्ला बेवहाय स्क्रिनखौहाय खेंदो। नै बेबायदि ओंखारबाय। अब्ला नोङो जीमेल एकाउन्ट बेवहाय गोदानैहाय खुलिनो हागोन। बेवहाय इमेल अर फन नाम्बार लिरनो थिनदों। बेवहाय जेबो लिरालासिनो नैबे नेक्स्टआवहाय नेक्स्ट माने क्रिएट एकाउन्टआवहाय थुदो आरो ना। क्रिएट एकाउन्ट। नै बेहायसो थुनो नांगौ, नैबेहाय क्रिएट एकाउन्टआव थुनांगौ। बेयाव जेबो लिरनो नाङा। बे क्रिएट एकाउन्टआव थुनांगौ। अब्ला थुबाय। फर माय पार्सनेल इउसआव थुदो। फर माय पार्सनेल इउसआवहाय आङो थुबाय। फर माय पार्सनेल इउस। अब्ला बेवहाय बेबायदि ओंखारफैबाय नै। फार्स्ट नेम, बेवहाय नामफोरखौ लिरदो। नामफोरखौ लिरदो। नामफोरखौ लिरदो। जिखुनु नाम लिरबाय। फार्स्ट नेम लिरदो, बेनिफ्राय लास्ट नेम लिरदो। बेबायदि नामफोर लिरदो। बेनि उनावहाय नेक्स्टआवहाय थुनानै होदो। नेक्स्टआव थुयोब्ला बेवहाय एन्टार इउर बार्थडे एन्ड जेन्डार। बेवहाय बार्थडेखौहाय थुदो। माने मा दिन अक्ट'फोरावहाय जोनोम जादोंमोन, बेनि जोनोम सानफोरखौहाय थुदो आरोखि। बेवहाय मास नै। हमनानै ला आं जुलाइ होबाय। जुलाइ। ओमफ्राय डेआ मा, बेखौबो होदो। जुलाइ मास। डेआ जाबाय, हमनानै लादो जेनेबा डेआ जाबाय 12 होबाय आङो। डेआ 12। इयारा जाबाय जेनेबा 2001 होबाय आं नै। 2001। बे जाबाय डेट अफ बार्थ। बेनि उनावहाय जेन्डार। जेन्डाराव मेलब्ला मेल, फेमेलब्ला फेमेल होदो। मेल होबाय आङो। बेनि उनावहाय गाहायाव नेक्स्टआवहाय थुदो। नेक्स्टआव थुदो। नेक्स्टआव थुयोब्ला बे रोखोम फैबाय नै। क्रिएट इउर अन जीमेल एड्रेस। बेवहाय गाहायावहायनो थुदो। क्रिएट इउर अन जीमेल एड्रेसआवहाय थुनानै होदो।
बेवहाय जीमेल एड्रेस लिरनांगौ। अब्ला जीमेल एड्रेस नों मा एड्रेस होगोन, जीमेल माबायदि लिरगोन बेखौहाय नोंनि गोसो बायदि लिरदो। आं बेवहाय लिरनोसै क्लेबार बसुमतारी, क्लेबार स्पेस होआलासिनो लिरनोसै आङो, क्लेबार बसुमतारी, क्लेबार बसुमतारी जाबाय। दानिया नेक्स्टआवहाय थुनोसै, नेक्स्टआव थुबाय आं। दानिया बेवहाय पासवार्डखौ होदो, पासवार्ड। अब्ला बेवहाय पासवार्ड बानायबाय आङो मोनसे, बे पासवार्ड बानायबाय, बेखौहाय दानिया बिनि उनावहाय बिदि थुदो। अब्ला बेखौहाय ओरैहाय नारखोदो, बेयाव जेबो खालामनो नाङा। बेनिफ्राय बे येस आइ एम इन बेवहाय थुदो, नैबे गोथां गाहाय राइट साइडआवहाय बेयाव थुनानै होदो। बेयाव थुयोब्ला बेबायदि ओंखारबाय नै क्लेबार बसुमतारी ओंखारबाय नामा। बेनि उनावहाय बेवहाय आरो नेक्स्ट ओंखारबावदों, बे नेक्स्टआवहाय थुनानै होबावदो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै, ओरै नारखोदो बेखौ फरायोब्ला फरायदो, फरायनानै बुजिदो बेवहाय मा मा लिरदों। दानिया नारखोनानै लास्टआवहाय राइट साइडथिं आइ एम एग्रि लिरनायनि दङ, बे आइ एम एग्रियावहाय थुनानै होदो। आइ एम एग्रियावहाय थुनानै होदो। अब्ला आइ एम एग्रियावहाय थुयोब्ला बेयो नेक्स्टआवहाय नुसिगोन। नैबे लास्टनि सि नुनाया क्लेबार बसुमतारी, बेनो दा गोदान खुलिदेरनायनि। थाफैदोंना थाफैयाखै एबा जादोंना जायाखै बेखौ चेक खालामनो थाखाय जीमेलावहाय थुनानैबो नायनो हाबाय। जीमेलाव थुबाय आं, जीमेला गेवबाय नै, जीमेलाव थुबाय। अब्ला बेवहाय गोजौथारावहाय बे नोंनि थाखानाय जि जीमेल एकाउन्ट एबा लग' दङ बेवहाय थुनानै होदो, गोजौआव राइटथिंजाय। अब्ला बेवहाय थुयोब्ला बेबायदि ओंखारफैबाय नै, बेयाव नोंनि जेसेबां जीमेल एकाउन्ट दङ बे जीमेल एकाउन्टआ बेवहाय नुजाफैसिगोन। अब्ला दहाय जिथुनाखि खुलिदोंमोन क्लेबार बसुमतारी, नै बेहाय ओंखारफैबाय आरोखि। बेबायदिनो जीमेलफोरखौहाय नांगौबायदि खुलिनानै लानो हागोन, ओमफ्राय खामानियावहाय बाहायनो हागोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक, बिदिनो साबस्क्राइब खालामनानै होदो।